बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। गसाइगाव बीएड फरायसालिमानि सावरायनो ब्लाङाव स्टुडेन्ट्स एम्पावारमेन्ट प्रग्राम खुंफुंदों। बे हाबाफारिखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। गसाइगाव बीएड फरायसालिमानि गोरायुं डॉ अजित बर' बिथांनि बानजायनायाव स्टुडेन्ट्स एम्पावारमेन्ट प्रग्रामखौ खुंफुंनाय जादों। दिनैनि बे हाबाफारियाव गुबैयै गुरुदेव कालीचरण ब्रह्म आरो महापुरुष श्रीमन्त शंकरदेवनि जिउ जारिमिननि एबा हारिनि थाखाय बिहोमा होलांनायनि सायाव गुवारै सावरायलायदों। बे हाबाफारिखौ खुंफुंनायनि गुबै थांखिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आयदायाव गोनांखाय बे हाबाफारिखौ लाफानाय जादों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोरायुं डॉ अजित बर'आ बुंथियो। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि कलेन्द्रनाथ बसुमतारिया। गसाइगाव बीएड फरायसालिमानि गोरायुं डॉ अजित बर' आरो क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि कलेन्द्रनाथ बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंदों आबुङै मिथिनानै लानि फै। दिनै नैबे अक्ट'आव जोङो फरायसाफोरखौ लानानै मोनसे सेमिनार खुंदों। बे सेमिनारनि टपिकआ जाहैबाय लाइफ एन्ड वर्क्स अफ महापुरुष श्रीमन्त शंकरदेव आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म। बे सानै गेदेमानि सायाव मोनसे सावरायमा मेल। बे सावरायमा मेलनि फुंखा सुबुंफोरा जोंनि फरायसाफोरानो। 100 जन फरायसाफोरखौ आङो 10था ग्रुपआव रानदों। मोनसे ग्रुपआव सासे ग्रुप लिडार थागोन। गावसोरनि टीम मेम्बारजों बिसोर सावरायनानै मोनसे टपिक बानायगोन। टपिकखौ आंनो राननानै होदों। सानैबो गेदेमानि थख' खायफानिखौ सोलोंथाइनि बेलायाव, खायफानिखौ रांखान्थि बेलायाव, थुनलाइ राव बिदि राननानै होदों। दा नैबे समाव बे सेमिनार खुंनायनि थांखिखौ आं ओरैबायदि बुंगोन। बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव बीएड सिलेबासाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म आरो महापुरुष श्रीमन्त शंकरदेवनि जिउ खौराङा सिलेबासाव दङ। बे हिसाबै सेमिनार खुङोब्ला फरायसाफ्रा गोथौयै बे सानै गेदेमानि सायाव मिथिगोन, गियान मोनगोन, बेखौ आंहा फोथायनाय दङ। बेनि अनगायै जोङो नोगोरारि हिसाबै बे गेदेमा सुबुंनि सान्थौफोरखौ जोङो मिथिनांगोन। बे प्रग्रामा जाहैबाय फरायसाफोरखौ गोहो गोरा खालामनाय स्टुडेन्ट एम्पावारमेन्ट प्रग्राम। बे हाबाफारियाव जोङो सासे डिस्टिंगिस्ड आलासि महरै लेंहरदों। क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि कलेन्द्रनाथ बसुमतारि बिथाङा फैदों। नैबे समाव 100 जन फरायसाफोर बीएड 3rd सेमिस्टारनि बिसोर गासिबो फैदों आरो बिसोरखौ आङो मास मोनसेनि सिगाङावनो बे टपिकखौ होखादों। बिथांमोनहा मोजाङै पावार पइन्ट प्रेजेन्टेसन होगोन। सेमिनारा जागायबाय। बेखौ आं थांनाय बोसोरावबो खालामदों, बेनि सिगाङावबो खालामदों आरो खालामलांबाय थागोन। बेनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा सेमिनार पेपारखौ माबायदि प्रेजेन्टेसन होनांगौ बेनि बागैबो बिसोरो सोलोंगोन आरो बे सानै गेदेमानि महापुरुष श्रीमन्त शंकरदेव आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिसोरनि सान्थौखौ समाजाव जोङो फेहेरनांगौ आरो फोथांनानै लाखिनांगौ। फरायसाफोरनि बे सेमिनार प्रेजेन्टेसननि गेजेरजों आं मिजिंथिदों जोंनि समाजाव बे गेदेमा सानैनि सान्थौआ गुवार जागोन आरो बिथांमोननि जि रुजुजायै फिल'सफि, लिडारशिप स्टाइल बियो जोंखौ थुलुंगा होगोन, जोंनि गेजेराव थांनानै थागोन। जोङो बेखौनो मिजिंथियो आरो जोङो बुंनांगोन महापुरुष श्रीमन्त शंकरदेवा असमिया जातिखौनो रैखाथि होदों। गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बर' जातिखौनो रैखाथि होदों। बेनिखायनो बिथांमोन सानैखौ जोङो धोरोम बिथिंजोंल' नायालाब्लानो गेदेरथार समाज फोसाबगिरि, रैखागिरि महरै जोङो नायनांगौ। दिनैनि हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुं होननानै आङो मिजिंथिदों। बेयाव दिनैहाय बीएड कलेजाव गसाइगाव बीएड कलेजनि प्रिन्सिपाल सारनि दैदेननायाव बेहाय श्रीमन्त शंकरदेवनि आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मोनसे सेमिनार लानाय जादों। बे सेमिनाराव बै सानै गुरु व्यक्तिफोरहा मा बुंलांखो बेफोरनि सायावनो बे सात्रफ्रा अध्ययन खालामगासिनो, फरायगासिनो दङ नालाय बिसोरखौ लाफानानैनो दिनैहाय बे सेमिनारखौ बानायदों आरो बे सेमिनारा बिराद गुरुत्व गोनां आरो बेखौ बेबायदि लाबाय थालांनो हायोबा जोङो मोजाङै मोजांनो जोंनि बे संस्कार जे माने
हारिखौ दैथायनाय माबानाय बेफोरो गासिबो मोजाङै मोजां जालांगोन आरो साबसिननिफ्राय हामसिन जालांगोन दानि गथ'फोरा लेखा गोरों गोजा जाजोब्बाय दा बेफोराव बिसोरो गावसोरनो जुदि दावखोलांबाय थायोबा बेफोरो मोजां जागोन आरो जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाया जोंनो ओरैबायदि मोनसे सैधोता बानि होनानै गालांदों बे बानिफोरजों जोङो जुदि गोरोबनानै मावलाङोबा जोङो एकदम गावखौनो गाव एकदम माने सिबिसुला बादि मोननो हायो आरो बे बानिफोरखौ जोङो फरायनांगौ बानियाव मा मा दं बेखौ बानियावथ' सैधोता दं नालाय बे सैधोताखौ जोंनाव मोनखायो मन्दिरफ्राव थायो जोंनिया ब्रह्म मन्दिरफ्राव दा बेखौ लालायनो हायोबा बेजों मानिनानै सोलिलाङोबानो जोंनि संस्कारा फैयो होननानै जों मोनथिखायो आरो दा जोंनि बेबायदि जों फालिलायनो हायैयाव माखासे मानसिफ्रा बे गुरुदेबनि बानिजों थांनो हायैयाव जोङो गावजों गावनो एसे दान्थे बिदान्थे जालायलायो अब्लाबो जों बर' हारिया खौसेयैनो थागोन आरो जों गुरुदेबनि बोसोनजोंनो जों अरायसम सोलिलांबाय थागोन दिनैबो बेखौनो बे नैबे बिएड कलेजाव बेखौनो सावरायनाय जादों आरो दा बेबायदिनो आंनि नुनायाव जोङो डेभेलप जागासिनो दङ ब्रह्म धोरोम आफाद हिसाबै आरो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआबो आसाम गभर्नमेन्टआबो गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि नामै माखासे अनसुंथाइफोर होगासिनो दङ मन्दिर होदों दाबो लेटेस्ट जानानै दङ अल क'क्राझार डिस्ट्रिक्टआव अल डिस्ट्रिक्टखौनो अल आसामाव आरो अल आसाम ब्रह्म धोरोम समष्टिनो 100था बे महाजयग'आव होनो होननाय जिनिसा 100थानि बिथोराव 70था फैग्रोबाय ओमफ्राय मोनसे जोंनाव ब्रह्म धोरोमा 100थानि बिथोराव 70था फैबाय आरो दा बेबायदि हिसाबै लासै लासै हरबाय थागोन होननानै जोंनोबो बिथोन होदों बिटिआर गभर्नमेन्टआबो आरो आसाम गभर्नमेन्टआबो दा आं मोनथिनायाव बिसिम आं क'क्राझार जिल्लानि सेक्रेटारि जानानै बेखौ मोनथिनायाव आं बेखौ खोन्थाबाय दा बिसिमनो आरोबाव आंहाथ' बाराद्राय बेबायदि बुंनायबो अयभास गैयामोन थेवबो दिनैहाय बुंनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों